आङो बे समाव गासैनिबो सिगाङाव आफा इसोरखौ हामबाय होनो मानोना बिनि अननाय हेफाजाब जोथोना जोबोद सोमोनांथाव दिनैबो दाबो बे समबो सोलायरोङै बे अननायनि गेजेरजों नोङो जोंखौ दैदेनो आरो बिनि अननाय नेनायावसो जोङो गोथां महरै बेनिखायनो आङो बे समाव मोजां गाज्रि चेनेलाव गोबाव सम दिनैहाय अखा हानाय बोथोरबो आरो लकडाउन बोथोरबो आरो बेबायदिनो गुबुन गुबुन समस्या निदान आनजादनि गेजेरजों आरो गोबाव सम लोमजानानै थाबाय बिनि गेजेरजोंबो आङो हरनो हायाखै बिनि गेजेरजों मोजां गाज्रि चेनेलावहाय जायफ्रा दिनैहाय खोनासंग्रा नाजावग्रा नायग्रा बयनिसिमबो आङो फोरबोनि मुङाव बयनोबो गोजोननाय जासियो बयजोंबो गोजोन्थों दा बे सम आङो गुसुङैब्लाबो इसोरनि गाहाम बाथ्राखौहाय बुंनो थाखाय नाजाबाय दा बेखौ जोङो मोननो हागोन बे जाबाय जोङो बेखौहाय मोननो हायो दिनैहाय जोङो बिनि थाखाय जोङो नायलांनि माथाइनि गाहाम बाथ्रा 5 अध्याय 14निफ्राय लानानै 16सिम बेयावहाय लिरनाय दङ सोरांनि बाथ्रा गोजौनिखौ बाद होनानै 13खौ बाद होनानै आङो बेयावहाय 14निफ्राय लानानै 16सिम लानाय जादों बेयावहाय सोरांनि बाथ्रा होनाय दङ बे जाबाय आङो बेखौ फरायबाय थाबावलिया बेयाव माथाइनि 5 अध्याय 1निफ्राय लानानै 7 अध्यायसिमाव जिसु ख्रिस्टनि हाजो सायाव खोन्थानाय बा फोरोंनाय होननानै बुंनाय जायो दा बिनि गेजेराव आङो बेखौ गोबां बुंलांबाय थायोला सम लायो दा बिनिखायनो बेयाव सोरांनि थाखाय आङो मोनसे उदाहरनखौल' लाबोनो सानदों बे जाबाय बाथि दा जोङो न'आव थानाय गासैखौबो सोरां होनो थाखायसो जोङो बाथिखौ सावनानै गासानि सायाव दोननाय जायो दा न'आव स्रांखौ होनो दोननाय बाथियानो माब्लाबा समावहाय न'खौ खामनानै न'नि दंनाय सम्पथिफोरखौ खथि खालामनायखौबो जोङो खोनानो मोनो दा बिनि थाखायनो जोङो सोरां होनो दोनजानाय बाथियाबो दिनैहाय न'नि दंनाय धोन सम्पथिखौ खामनानै खथिसो खालामोब्ला अब्ला बाथिनि मा प्रयजन बाथिखौ मानो दरखारबाव बे सोंलु फैयो नाथाय गासैखौ सोरां होनो आरो सोरांजों नायनानै जोङो थाबायनो नायनानै जोङो मावनो आरो नुनो थाखायसो जोङो बेखौ सावनानै दोनो नाथाय बिनि गेजेरावबो जोङो दिनै न'आव सोरां होनो आरो गासैखौ नुनो थाखाय दोननाय बाथियाबो न'नि दंनाय धोन सम्पथिखौनो माब्लाबा खामनानै खथि खालामनायखौ जोङो खोनानो मोनो जेरै दा बार गोरान बारनाय आरो बायदि बायदि जानानै थांनाय बेफोरखौहाय जोङो न' खामग्लुंलायनायखौ जोङो खोनानो मोनो दा बेबायदिनो जोङो बेयावहाय बिदिखौनो जोङो बेखौनो जोङो साननानै मोननो हायो बाथिखौ मानो प्रयजन बिदिब्ला दा जोङो बेबायदिनो मण्डलियाव दिनै फोरबोनि मुङै सोरां सुरुप जानानै थानो सोरां बिलाइनो थाखाय समाजाव मण्डलियाव आरो बे संसाराव आरो जोंनि लोगोफोरनिसिम मिथियै मानसिफोरनिसिम नुसयैफोरनिसिम जोङो बे सोरां सुरुप इसोरनि बाथ्राखौ प्रचार खालामनो थाखाय स्थान मोनखानाय मानसिया जायगा मोनखानाय मानसिया दिनैहाय बे स्रांखौ फोसावनो नागारै जोङो माब्लाबा मण्डलि आरो समाज आरो न'खरखौ जोङो खथि खालामनायसो जोङो नुनो मोनो मानो होनोबा जोङो गोजोन बेबादि गोजोननाय जायगायावहाय दुरनाम खालामनानैसो जोङो खथि खालामनायखौ जोङो नुनो मोनो बेबायदिनो जोङो जानाय लोंनायफोरजों आरो गोबां आखल आखुजों आरो गोबां मेगन फाव फिसन आसार खान्थि गासै जेखौ उदाया बेफोरखौ बाहायनायनि गेजेरजों जोङो इसोरनि गोजोन जायगा बा गोजोन नाम जायगायावहाय जोङो दुरनाम खालामनानै जोङो खथि खालामनानै होनाय जायो दा बेनिखायनो जोङो
बयबो बेक्ति हिसाबै बे संसाराव जोङो सोरांखौ बिलाइनो थाखाय बेक्ति हिसाबै दोनजाबाय। दा बेक्ति हिसाबै समाज हिसाबै मण्डली आरो न'खरफ्रा दिनै जिसुखौ मोननाय सुबुंफ्रा बेक्ति हिसाबै इसोरनि बाथ्राखौ फोसावनो दोनजादोंमोन। नाथाय खिन्थु गावनि मानसिक हिसाबै गावनि गासै दंनायफोरखौ हास्थायनानै संसारनि बादिखौ हामब्लायनानै लुबैनाय हास्थायनायखौ जोङो हामब्लायनानै दिनैहाय बेबादि जोङो गावनि गोसो बादि जोङो अबिलास अनुजायै बा अबिलास खालामनानै जोङो सलिनायाव गासै मण्डलीखौहाय जों असान्ति आरो समाज आरो न'खरखौ असान्ति खालामनाय जायो। दा बेनिखायनो जोङो असान्तिनि अर सुनानै खथि खालामनाया बे जोंनि थाखाय थिग नङा। बेनिखायनो ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्राफोर जोङो दिनै इसोरनि फिसाफोर जानानै मोनसे स्टान मोनखानाय बेक्तिफ्रा बे सोरांखौ बिलाइनो नांगौमोन। नाथाय सोरांखौ बिलाइनायनि अनगा जोङो बे सोरां गोजोन जायगायावहाय जोङो दुरनां खालामनानै गासैखौबो खथि खालामनानै फोजोबस्रांनानै होनाय जायो। दा बेखायनो ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्राफोर गोजोन जायगायाव जोङो दुरनां खालामनाय आरो खुनु खामानि सोरांनि फिसाफ्रा बेबादि खालामनो नाङा बेखौ जर खालामनाय जाबाय। दा बेनिखायनो ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्राफोर खोनासंग्रा नायग्रा साफ्रोमबोनिसिम दिनै बे माथाइनि गाहाम बाथ्रा 5:14 16 सोरांनि बाथ्रा जेखौ होनदों बे सोराङा हाजो सायाव थानाय नुजानाय नोगोराबो थाखमानो हाया होननानै बुंदों। आरो बे सोराङा गुबुन रोखोम सोरां, बे सोराङा गुबुन। दा बेनिखायनो बेक्ति हिसाबै जोङो बे संसाराव दोनजाबायखाय जोङो दिनै गाबोन थांनानै थानाय बे जिबनाव इसोरनि बाथ्राखौ जोङो बिलाइनो नांगौ आरो स्रांखौ जों होनो नांगौ आरो गाहामखौ मावनानै जोंनि सोरजिगिरि आफा इसोरखौ जोङो जोंनि मावनाय, जोंनि बुंनाय रायनाय थाबायनाय, जोंनि आसार खान्थि बेबहार गासै गाहामनि थाखाय जोंनि सोरजिगिरि आफा इसोरखौ जायफ्रा मिथिया, जायफ्रा नुवाखै, बिसोरबो इसोरखौ बाख्नायनो हानाय बादि। दा बेनिखायनो जोङो दिनैनि गाहाम बाथ्रानि गेजेरजों जों बेखौनो साननि गावनि जिबनाव आङो साबधानै सोलिनो आरो बिनि गेजेरजों जोङो आर'जआव जोङो फैनो नांगौ जे दुरनाम लाबोनायनि अनगा खुनु मोनसे खामानिखौ जेन आं मावा, गोजोन जायगायाव गोजोननि बाथ्रा बा स्रांनि बाथ्राखौ बिलाइनानै आंबो गोजोन होनो हानाय बादि आंनो सहाय खालाम आफा। जोङो बेबायदि आर'ज खालामनायनि गेजेरजों जोंनि न'खरनिफ्रायबो, जों बेक्तिफोरनिफ्रायबो, जों समाजफोरनिफ्रायबो, मण्डलीनिफ्रायबो जेरावखि थाया, जेरावखि गसङा गासैयावबो स्रांनि जायगायाव स्रांखौनो जों फोसावनि, स्रांनि बेक्ति जानानै दिनैहाय गावनि अबिलास लुबैनाय लाब लालसनाफोरजों गोसोबादि बे संसाराव हान्थिनाया जोंनि थाखाय थिग नङा। बेनिखायनो खोनासंग्रा नायग्रा नाजावग्रा बयनिसिमबो आङो बे गाहाम बाथ्राखौहाय बेयावनो बुंनानै फोजोबबाय। गाबोननि थाखाय जायफ्रा नायलांगोन, खोनासंगोन आरो नाजावगोन साफ्रोमखौबो इसोरा बोर होथों आरो जों बयखौबो नेफ्लायथों जिसु ख्रिस्ट'नि मुङै। आमेन।